उरायना नों न'आव थांनानै फैबाय? आरे औलै जाम्बि न'आवबो थांबाय न'आव थांनानै आङो आंनि डकुमेन्टस माबा माबि गाननाय जोमनाय सब लाना फैबाय दे। लाना फैबाय माने नोङो मा बहायबा थांबावगोन? थांनायाथ' मोनसे जायगायाव प्लेन खालामदों आङो। आं न'आव थोरिना थागोन बेफोरबायदि दावराव दावसियाव। नोंबो फैफानांगोन आंजों ससे। आयौ ओमफ्राय उरायना न'आव आब'मोना जेबो बुङासैबालाय नोङो जेबो नंलामोन ना थाजासिगौमोनदां। होद जाम्बिना जाम्बि मारलै नोङो। आं आरो न'आव थानो आब'मोनालाय बिदिनो बखिबावदोंमोन एसे। नाथाय नैबे उरायनाया एसेबां बखिजाग्रा नङालै। बिसिनि गुलामि खालामनानै थोरिना थागोन आङो। बिसिनि जायाखैना आं आंनि गोसो मथे सोलिगोन बेखायनो। आरे उरायना नाथाय जेबो नङा दे नोंबो आरो लेक्सार दाहोबाय दाथासै दे। नोंसिना न'आव रावबो गैया आरो दिनै आङो ओरैनोबाबो नोंसिनि न'निफ्राय थांखासिगोन नोंसिनिफ्रायबो। आरोथ' बे साननै सानथामसोआ जुदि नोंसाखौ खस्थ' होनाय जाबाय आंखौ निमाहा होबानो जाबाय बांद्राय खस्थ' मोनदोंबा। नोंसा आयंआबोथ' जोबोद माने बुंबाय दङमोन ना आंखौ थाजानो बानायनो। बिदिद्राय नङालै उरायना नों जोंहानाव थादों आं जेबो मोनाखैथ'। बाखि आदायाबो जेबो मोनाखै बाजैयाबो आइयाल'सो एसे। नाथाय बेबो बिदिनो खासै बेखौलाय नों मिन्थिखायोना। नङा सनालि नोंसा आइखौ आङो एसेबाबो आखाइ खरसा होलांगोन दे। आंखौ गाज्रि मोनखादों बियो आं मिन्थिगौ। बिदि नङालै नांलाया मा आखाइ खरसा नांलायगौ लोगोजों लोगोनो। माब्लाबा आं माने मुसिबतआव गोग्लैबा नोंबोथ' आंखौ बिदिनो हेल्प खालामगोन ना। थिग बेबायदिनो आंबो नोंखौ हेल्पसो खालामदों। ओहोलै ओहो सनालि नोंसा आइया गाज्रि मोनथारदों आंखौ आरोथ' बायदिसिनाबो बुंलायलांदों। बेखायनो आखाइ खरसा होलांगोन नङाबा नोंखौबो बखिफादेरबाय थागोन बियो। माने नों जोबोद गाज्रि मोनबाय न' जोंहा आइखौबो आंखौबो। गाज्रिथ' मोनाखै नाथाय नोंसा आइया एसे खुगा बारा नालाय। जेबो नङा दे फैसा एसे आखाइ खरसा होबानो सिरि थाफिनो इयो। नङाबा आंहाबो खें मोनबाय थागोन न'। ओमफ्राय उरायना नों बहा थांमारनो नागिरदो? आरो नोंनावथ' फैसाबो गैया बुंदोंमोन मारै फैसा मोनफिनदों नामा ना आब'आनो हरदो? फैसा आरो बेबो आब' हरनो ना बाजै बिसोर हराखैथ'। नै बे उरायनाया बुद्धि बाहायखायो दा आंनोलाय जायख्लङा माखासे हरदो बेनिफ्राय आंनि सासे लोगो दङ इयो हरदो आरो। मिथिबाय सनालि बाखि टेनसन गैया दा फैसानि। जायख्लङा आंनो बिदिनो हरदो आरो ना आखाइ खरसा खालामनो थाखाय। बा बेसेबा अनखायोलै जायख्लङा आरो बे जायख्लंखौ जेबो साननोखौनो थाङा। मालाथो फैगोन आयंमोनालाय बाजैमोना? इसोरो बहाय थांदोंबा? बिसोरो बाजैमोनावसो थांदों गासैबो। दायो बेलासियावसो सफैगोन नामा? जेबो नङा नोंनि आखायावनो होलांगोन आङो फैसाखौ। नोङो आयंनो होबानो जाबाय दे आखाइ खरसा खालामनो होलांदों होननानै। आरो आंखौ गाज्रि मोनदोंबा मोननाङा होनना बुं दै। नाथाय नांलायलामोनलै उरायना। हे नाङा जायो नामा माब्लाबा आरो माब्लाबा आं मुसिबतआव गोग्लैबावबा नोंबोथ' आंखौ हेल्प खालामनांगोन ना नङा होमबा? लोगोजों लोगो जेबो नङा नङाबा नोंनि आइया नोंखौ रायबाय थागोन। गावहाबो ना ओमफ्राय साननैसो थाबावबाबो जेबो नङामोनलै। नङा जायो नामा? जायखिजाया आंहा मोनसे प्लेन दङ बेखौ उनाव खिन्थाबाय थानोसै दै। दा आं दसे थाना ओंखारलांसै। ओमफ्राय खोनासंनै जायख्लङा माबाफोर सोंहरबा नों जेबो बुंदांथ'वा दै आं उनाव खिन्थागोन बेनोबो। अब्ला मा नों खिन्थायालासेसो बेनोबो आरो बहाबासो थांनो ओंखारदो? जाम्बि बेबो एसे सिरियास जायोना बेखायनो डाइरेक्ट खोन्थाजाया। गरम जालाबायो मानसियानो माथा गरमसो। आयौ नाथाय नों हारसिं मारै माने जायख्लंनोनो मोजां सावरायबानो जायोमोन ना। जायख्लङालाय मा बिनिफ्राय आंहा फैसा मोनबाय बाखि आरो जेबो नङा दे आं एथ' बेखौ सानबाय थायालै। र' दे आङो बेयाव आंनि माखासे नोंसिनाव दोनथ'नायखौ लायना फैनि। मेनथ' बेयो मबाइल चार्जारा जाथारलामोन ना दसे चार्ज हैबावनि। आरे उरायना र'लाय ओंखारदो दे नोंबो दसे थानानै दे आंखौ ससे दोनलां। आरे नाथायो मा फाग्लिलै बियो उरायनायाबो मा गोसोखाङोथाय। न'आवनो मोजां थाफिनबानो जासै माबा गोदाव सोराव बेयाव थालाय बैयाव थालायनो। जोंनावबो साननैसो थाबावबानो जायोमोन ना नांगौथाय नांगौ। नाथाय नङा फाग्लिसो जेबो माने बेना फिक्स गैया आरोना माब्लानि समाव मा खालामब्रबगोन। बेसारा जायख्लंखौबो थगायबाय थायोलै बियो। जायख्लङाबो जे बिनि माबाखौनो हमनो हाथारालै माब्लाबाबो बिनि इरादाखौ। आयौ सोरबाखि मेगन मेसेब थानानै सोरखौबा मोजां मोननो हायोना। जानांगौ जायख्लंनिफ्राय थार मोजां मोननाय खोमा। नाथाय उरायनायादि बेखौ फसायनोनो थाङा। जास्ट बिनि फैसानि लबिया बिनि बेफोरबायदिल' आरोना। बेनो फैसा गैयाबानो बे नायफिननायबो नङा। आंहासो बोरैबा नांफालायलाङोलै। अनथावथाव मोनहरो आं जायख्लंखौसो। मालाबा बिनि माबाखौ मोनथिबाना सैथोखौ खम दुखु मोनगोन नालै बेबो।
आंथ' गासिबो मोनथिजोबगौ देनाय नाथाय उरायनायाबो एसे बुजिनांगौलै एथ' हेल्प खालामो माथो बेबो खमसे खमथ' बिनि गोसोखौ हार्ट खालामनो हाना एसेबां हरद' नाथाय रिसिभखौनो खालामा माथो गाज्रिसो मोननांबायदां सरिखौनो बुंफिनसां नाथाय एसएमएसखौबो नायाना आरो दहाय नायदोंमोन रिप्लाइखौनो हरथारा मादि जाबावगोन आयु अखाफोर हो आरे मेहेर नों माथो ना सोरखौबा नेना दंमोनलै आंनि अनगा दङमोनथ' र' नाथाय हो मा होनदों एथ'बां फन हरबाय आं नोंनो ओमफ्रायो एसेबो हमखायालै वेटिं थोथस एथ'बां वेटिं थायोनालै लोगोनि फनबो हमला मा होनदों मेहेर अखाफोर नोङो मोजाङै दङ ना दङना मेहेर जिरायफैना माला फैया आङो फात्ताखौनो मोनाखै अ रियेलि फात्ताखौनो मोनाखै होनबाथ' दा आं रायलायबाय थानायखौबो नोङो जेबोखौनो थाल लायासैलै आं मा रायलायदों वेटिं मोनदों होनदों नों फन हमाखै होनदों बेखौबो नों जेबो बुङासै वा बेबायदिसो नङा माने मेहेर आङो हो मा जादोंलै अखाफोर जेबो जायाखैथ' मेहेर मेहेरखौ थगायनो सानना नोङो आं नोंनि लोगोबाबो हमनो हायोब्रा बिदि नङालै मेहेर माबायदिथो अब्लालाय मा जादोंलै मा जामारदों खिन्थाना माने आंनि सासे लोगोनाव फन हरबाय दंमोन आं फनखौनो हमाखै माखौ गाज्रि मोनखोथाय माखौ माने एसे आं माबा बुंनाय जादोंमोन आरोना बिखौ बेहायनो गाज्रि मोनबायदां फनखौनो हमस्रायासै अ बेस्टिजों बेस्टि माबा प्रब्लेम जालायदों आरो ना नोंसोरा बेफोरबायदिया जालायोलै माब्लाबा आंबा जायोना लोगोफोरजों माखौबा एसे एदावबाबो सोरबा रागा जोंना बिदिनो खालामो जेबो नङा दे टेनसन लानाङा लोगोआ मालाबाबो रागा जोंनानै थानो हाखाया औ मेहेर बाखि बिनिफ्रायथ' जेबो प्रब्लेम गैला ओहो जोंहा नानि उरायनाया फैदोंमोन दहायो आं दाख्लै खिन्थानाया नांलायनानै थांदों होननाया दिनैसो फैदों अ ओमफ्राय दालाय मानसिया माथो न'आव गैयालाय बेनोसै बेना ओंखारलांलायबाय नांलायनानै बिब'जों सुथुरसोना जों बिनि थाखाय जोंखौ जेबो साना बियो माथो बिदिब्रा अखाफोर थोद नोंसा नानिया अख्राथारलै ने बोरैबाथार गथ'आ ओं बिदिनो थार बियो ओमफ्राय मेहेर नों फनबो हरा सरि नों हरदों होनदोंमोन नामा औ हरदोंमोनथ' र' वेटिं खेबसेबो हमथाराखैलै बेखायनो आङो आब'नाव हरबाय ओमफ्राय फैबायानो जाबाय होननायखाय एसे ओरैनो बेरायथावथाव फैदोंलां दे मोजाङानो जाबाय फै जिराय फै ओमफ्रायथ' आब'आ नासो गुरहैदों होनदोंमोन नामाथाय माथो दहाय फन हरबा ना गुरहैनो थांगोन होनदोंमोन न'आवबोथ' गैखाया औ मेहेर ना गुरहैदों बाजैया बे खाथिनि बाजै सासेबावसो ए बरिया ओमफ्राय जायखिजाया आङो थाइजौ लाबोदों आब'आबो दा सफैथोंसै दिनैबा हले आं ओंखामबो जालांनो हानायलै ओरैनोसो बरिं मोनथारना फैदों आं बेरायनो दे जागोन मेहेर जेबो नङा दे होमबा नों फैदे आङो सियार लायनि र' ना बाहेरायावनो जिरायनो ओरैबो जायो बाहेरायावनो एसे साबसिन जागोनदां सानैजों थाइजौबो लेमनानै जानोसैलै दा आब'बो फैबा मेथाइबो लाबोखादों नालाय साहाखौ उनाव लोंसै दे अके बिदिब्ला उफ नुबायना दहाय जि बोरैबा बरिं मोनबाय थादोंमोन नाथाय दा अखाफोर मोनाव फैनानै अखाफोरजों रायलायनानै गोसोआ एसे स्रां मोनलायबाय मानसिखौनो बोरैबा एकदम सेद नुथारदोंलै मानोबो जाया जानो दे बिनानावाबो बारा बिसिना दुगि देखायथारोना र' बिनि मुडा बांद्राय थिग नङाना आं दा बरिया खालामगोन माने खुसि गैथ'वा नालाय एसे सेद थादों दा खुसि खालामफिनगोन र' आं इखो आंजों माने बिदिनो एसे माबा माबि रायलायनानै खुसि जाहोफिनगोन आं बिखो न'आवबो बाजैनि दावराव आदानि दावराव माबा माबि बेफोरखौ बाथारबायमोन आङो लोगोफोरजोंबो बेसे बेरायबाय थानोब्रा बहा थांबाय थाबावनो बालायलांसै दाना माथो बेरायनोबो मा जाखो जायख्लं नों आंखौ हरखाबै लिंहरबायसै माबा सनालि नोङो उरायनाखौ मिथिगौ ना मानोबा फनखौनो हमलालै दाख्लै नोंसिनाव थांदों बुंदोंमोन बियो ओमफ्राय न'आवबो दहाय थांनो बुंदोंमोन दा ओमफ्राय थांनानै मा जाखोथाय फनबो हमला खबरबो गैला उरायनाया जायख्लं औ सनालि नोंथ' गासिबो मिथिखायो खोमा न' बिनि जानाय जाथायफोरखौ मिथिनायालाय एसे मिथियोमोन जायख्लं मिथियोमोन नाथाय नोंनो जेबो खोन्थायाखै होनबा उरायनाया ओहो दहाय आङो बिनि एकाउन्टाव 10,000 सोनानै हरदोंमोन दा फैसाखौ मोननाय लगे दसे उनावनो जेबो खबर गैला मानसियानो
न'आवबो दा थाङोनो बे आंखो गावसिनि न'आव आं एकदम थांनो बुंबाय थायो माथो बिनि बिबाजैया थिगसे बेखौ अयथासार खालामगासिनो अयथासार खालामनो औ दिनै बेखायनो बिनि बिब' आरो असे माबा गावनि न'नि मानसियानो बेफोरबायदि खालामनायखाय आलाय सिलाय खालामगासिनो बे सनालि आंनि उरायनाखो नाथाय नैबे जाख्लं थानायाव आं बेखौ आलाय सिलाय जानो होआ बेखायनो आं 10,000 हरदोंमोन न'आव हैनो थाखै ओमफ्राय नों मिथिगौना बिनि न'नि एड्रेसखौ बाराखौबा थांना बुंहैगोनलै आङो हो जायख्लं मोनथिनायालाय जोंहा गामि मोनसेनिनो मानो मिथिया जानो टेनसनावनो मा होनफ्लांखो आंनो हमनो हायासैलै आंनि बुंनायखौनो मानो मोनथिया जानोब्रा एथ' खाथियालाय लोगोआलाय आंनो खोन्थादोल' आं थांना बुंहैसै बाराबा आंनि उरायनाखौ जोबथेनासो दोनबाय खोमालै बिसोरो बिनि बिब' आरो बिबाजैया ओरैनोबादि डिस्टार्ब खालामबाय दंखायोमोननो अयथासारनो एकदम खर' साजोबलायबाय आंखौ मादि जाखो उरायनाया फनबो हमला बिराद टेनसन जाबाय आङो बेसेबा मोजां मोनो उरायनाखौ सिबाय नाथाय नों मिथिया उरायनाया बहाबा खारलायबायसो दां आरो आंनि मथेबाथ' बे सोरबा दस्रा हौवाजोंसो खारबावदोंदां दासो आंनो दोनना फैदोंमोन उरायनाखौ आं खिन्थाबाथ' बे आंखौ फोथायोना फोथायाथाय मिथिला जायख्लं